नै बिमा हा ओंखाम ओंख्रि संनो गारना बेवहाय माथो जग्रबना थाफैबाय थाख' थांद' आंहा दा गोबाव जासिगोन अफिसाव थांनो। आं हाथारलाहाय बिफा सानावबो सान दाउ अमा बोरमानि खायसो हरावबो हर गोसोखांबा गोजांस्रिवसो मोननाय जालायलांबाय आं। होद नोंसोरना बिदिनोसै हिनजावफोरा एसे एला खस्थ' मावना जानायखौनो बिराद खस्थ' मावना जानाय बायदि मोनो। हौवानि साख्रि मावनाय मोनजानायखौनो मानि खस्थ' मोनखो नोंलाय? माथो जेबो खस्थ'आनो होआ नोंखौलाय आंलाय। देहाफोरानो जाथारलाहाय बिफा ख्रुब ख्रुब मोनजोबथारबाय मा जाबावगोन आंलाय। देरिगा मा बुंबावगोनलै बिमा नोंखौ आङो। थांद' ओंखाम ओंख्रिफोर संहैदो अफिसाव थांनो सम जाथारसिगोन आंहा। दा नोंसाजो मैथासेखौ दिनै संना होनो हाया? खर' सानाय मोनदों आंहा दिनै ओरैनोबा। दा जानोबा लंदांदां सासे माने दंथारो बिखौनोबा दाउदै बायदि दाउ अननानै जेबो खामानि थिनथारा बियो आंखौल' बुरैखौल' थिनबाय थायो आरो। देलै दे बिमा दे गथ'फोरखौलाय मा नायबाय थानांगौ दे ओंखाम ओंख्रि संनो आन्थाखौनो संगोन ना बिसोर मालाय सम मोनब्ला। नै आइ मैथासि सानानै इसिबां सानजौलायलांबाय दाबो सिखाराखै नामासै बिलाय? मासि गोबाव उन्दुनाय बे गथ' सासेया। मा आयै मा जाखो? नै नोमफाया अफिसाव थांनो सम जाबायनो दिनै सानसेखौ ओंखाम ओंख्रि संना हैनाय थांनाय आइ थां आं खर' सानाय मोनसोदो। आयु आयै आं ओंखाम ओंख्रिखौ संफेराखै माबायदि संगोन दि? आं मा खोनानो मोनदों बिफा खोनाबायना? सब बेफोर नोंनि अननायावनो ओंखाम ओंख्रि आन्थाखौनो फिसा जादिनि संनोनो रोङा सब बिफायानो खर' फेदेरजोबदो बेखौ। देरिगा आयै नोंसोरनि सासेल' फिसाजो आंखौ अनाबा सोरखौथो अनो दे नोंसोरलाय? अ आइ नंगौथ' आरो नायल' जायल' सासेल' फिसाजो नों जोंनि नोंखौ अनाबा सोरखौथो अनबावनो जोंलाय। नायनाय आफा आइया माबायदि बुंथारो आंखो। देहाय दे नोंसा मालाय बिफा फिसा अनलायबाय था आंहाबा मा जादों देहायाव बेफोरखौथ' बहा उदिस लानो नोंसोरलाय? माथो जाखो आयै मोजांसो सोंबावदों दहायनो बुंखाबाय आङो खर' सादों होननानै। दे बिमा दे सोर सङो आं मिथिला समा जाथारसिगोन खिन्थु। आयै होनबा आं ओंखाम ओंख्रिखौ संहैनोसै दे। हा माथो ओंख्रि संनांगौ दे आयै? बाख्रि सिङाव थास' मुरा दरनैसो दोङो बेखौनो ना गोरान एसे गारलानानै संना हैथांहाय। दे आइ बिदिब्ला ना गोरानखौ गारलानानै होगोन आं। मा जाबावगोन बे फाग्लि मैथासे गथ'जों बिफायानो अनै खर' फेदेरनानै ओंखाम ओंख्रिखौनो संनो रोङा दाबा माबायदि संगोन दे? आइयाथ' थास' ओंख्रियाव ना गोरानखौ गारलानो थिनदों माबायदि संगोन दे? रोंलाय लांलाहाय आं बालनि माबायदि संनांगौ। आइडिया मोनसे फैदों गुड आइडिया। आयै थास' ओंख्रियाव बेसे बुरजा दै होनांगौ आयै? मैगं लोमजासे हो आइ मैगं लोमजासे हो। मैगं लोमजासे बुरजा होनो थिनो खोमाहाय। आयु ओंख्रियाबो एसे गोबाव दाबो मोनलाहाय। बामबुरिया लिंहरदोंमोन आंखौ दिनैसिमनि साफुरियाव गस्ला गांसे बायना होनो होननानै मा जाबावसै? बिमा दे ओंखामा जादोंना जायाखै? आइ मैथास्रि ओंख्रिफ्रा जाबायना? आयै ओंख्रिखौ आं संख्रि साखिनो रोङाखै नायफैनाय। गथ' सासेखौ हालाहाय आङो मानसिया खर' सानानै थानोनो हायाखै। आइ सिथोर बाथोर मा ओंख्रि संनाय जाखो बेलाय? थास'खौनो बिगुर लेमाखै ओरैनो दै होनानैसो खोबनानै गोदौ होबाय थादो बियो। बिगुर लेमनांगौ ना मानांगौ आइया गावआनो खिथाखायाखै। आरो बेलाय माथो थास'? माथो अमानो लाबोनाय थास'खौसो संदो नोंलाय? बेखौ आं अमानो रुनोसो दोन्दोंमोन। गावआनो बाख्रि सिङाव दोननाय थास'खौ लाबोनानै संफैग्रोखानानै इयाव। बिफा ओजों फैलाय नोंसाजो मोजाङा माबायदि ओंख्रि संदों नै जाफैद'। दावराव जालायखो मा जाखो? खिथानांलाना खिथानो नांलियाना बाबानो। खिथानो नांलियाना बाबानो। दावराव दावसि जालायखो? नै नोंसाजो मोजाङा बे अमानो रुना होनो लाबोनाय थास'खौनो मालाय ओंख्रि संदों बेखौ जाफैद'। बाबा आंथ' मिथियानो माबेखौ संनांगौ आइयानो खिथाखायासै आंखौ। दे जेबो नङा हटेलाव आं साहाखौनो लोंना थांसिगोन।